थैनाय आबोननि नि तामुकलाय आने आंकाराजो बकराजो जे मिया थैपुरु गतनावो नरकलाय बियां थांजा आंखाय आने आं दिउरिजाबो सेन्टार थांजां आने सेन्टार आया आं मिया थांगा गासि जुगा मिया फुङाव गारि दिलां थांगा आंगाय खोना फायनागौ खोना बैसोबा डिउटि पायो खोना फायनागौ गाय हरो जे नंग बार फुन गासि हरो आतन तन फायबायो गाय आमालाय थैगा आंगाय हा तामुगै थै फातिरग दा जा निसम फाति फायगा दे बखर थै मा मांग जा दानि दानि बुतर गायनि फुन गाय जारु बुफा असो गाय गारि रखना नंगि हनि 9:10 बाजि तंगि चिं आछ हासल मा गारि बारसे थांग फाय 7 टाका नाव गाय असो हासल नाम मिया फाय मानि या ता फुंग गारि माया आयं फन कांचनपुर थांनाय लांजरा हिमै फायजा अरनि गारि कांचनपुरनि गारि फायजा गारि माने कसाय फायलायसियो तेकेसा कोके मिया निन चला के बर थांजा एगो तोला ले बाति लंग काम खायरो न थांग बतम काम रखाय बंगे एसके para स्टेशन ति जारो गो सागो बुसुमान दिन फायला फाने दो नरंग न गारि तु बगो इंगै दो फायदि दार के मिया जे गट नांफुरु कायसेपन नरबो नंबो करे निन चलाबो करे निन चला मिया आगरतला थांमाने अंगे बो आगरतला फायमाने या गोलो निने आमानो निन नकरा जों नाम देखे न आने आकर जों न हाइकि गांतियो आयं थाबा दिगे के बखर बं आयं दुगलाम दिगे के याखुं बुंहिने आन फन खाय छारंग आयं सुगनखा ताम फाजिरो साइथु ना तामो ना साइथुं दरक दा थोंगे तातारबो राथाजा बखरबो तकथाजा नि सावो ओंगे ताबु जेमन निनि चला नखाय ताबु खे नि चला खे बर थांजा आनि चालानो थाना रक्ति रंग दहिनो ताबुबो एरासिनो बन बुथारो हिने गे बुथाना त कुनु सम्भव या बसे जारै तनो जोंनो बा बुरी आनि बगारा जुखि जारै तनो ताम रक चारि बखै मिगन किसे फालंगे ब साप्लाय सारं मानि 5000 मानो गे आंखा अंगना बादि सेन्टर खेजरि छगो आं 5000 मानो बगारा जुखि बिसो हम दुफिनि बिसो हम अच्छा आगि निन चला बाय निने आमा बकरा जिरो कोनो वाला जागिया कोनो वाला जागिया निन चला नि मंखे जितेन दुफिनि Jadi wansung mulut kamu bahaya. Ane wansung mungkin banyak khalayo, ini bekas semua angin. Boti mana? Kono jaya. Gini negara juga lagi bui bewalai mungkin nono. Kono kena kesi kerja cung. Kita.